दिनै 2026 मायथाइनि 21 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बन्द जानानै थानाय गिबि मन्थ्रि निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिखौ फैगौ 3 आगस्तनिफ्राय फिन जागायफिनसिगोन। फारसेथिं जीवन प्रेरणा बिथांखिया फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्राय फिन जागायफिनसिगोन होनना फोरमायथिदों गिबि मन्थ्रि बिथाङा। गिबि मन्थ्रि बिथांनि बायदिब्ला सोरखारि बाजेट गैयैनि थाखाय निजुत मयना आरो निजुत बाबु बिथांखिनि राङा बन्द जाना थाथ'दोंमोन। दैबानानि जाउनाव शिबसागरनि रायजोफोरा न' गैजायै जादों। दैबानायाव राहा गोथे जानांदों। गासैखौबो फोजोबस्रांदों दैबानाया। एमएलए अखिल गगৈ बिथाङा शिबसागरनि दैबानाया लोमनाय गुबुन गुबुन जायगायाव थांनानै नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि आसामनि गं 16 जिल्ला आरो गं 794 गामिफोरा दैबानानि सिङाव। दैबानायाव दासिम सा 10 सुबुंनि जिउआ खहा जानांदों। दैबानाजों लोमसावजानाय 19,099 हेक्टर बिगा आबाद हायाबो खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। फिन आरोबाव दिनैबो दिल्लीनि जन्तर मन्तराव क'क्राझ जनता पार्टीनि संसद हानजा सुरनाय हाबाफारि लादों। टियार गेस पुलिसनि लावथि सिबनायजोंबो थाद'आखै फरायसाफोरनि सोमावसारनाया। जोबथायाव सोरखारा खोनासंदों सिजिपिनि बाथ्रा। मिरु मन्थ्रि जेपि नाड्डाखौ लोगो हमना सावरायदों क'क्राझ जनता पार्टीनि दैदेनगिरिफोरा। फारसेथिं आनजादनि पेपार लिक जानायाव राजखान्थि जानो नाङा, दायनिगिरिफोरखौ साजा होनाय जागोन होनना गाहाय मन्थ्रि बिथां नरेन्द्र मदि बिथाङा फोरमायथिदों। उदालगुरि जिल्लानि भैरबकुन्दआव फिन गान्जा हमनो हादों। गासै 33 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सा 5 फालांगिरिखौ खादों पुलिस बिफाना। सिक्किमाव गिख्रंथाव हा गिसिखानाय। बानायबाय थानाय मोनसे गुदुङाव गिख्रंथाव हा गिसिखानाय। गासै सा 27 मावसुमाफोरा थाबथाना दङ आरो सा 7 मावसुमाफोरनि जिउआ खहा जादों होनना मिथिनो मोन्दों। बिटिसिनि बाहेराव थानाय बर' फरायसानो राङारि अनसुंथाइ होदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। झारखन्डनि धनबाद आइआइटिआव फरायनो सायख'जानाय नलबारि जिल्ला सिंनि हादलि गामिनि दिनेश खाख्लारि आरो बिबारि खाख्लारिनि फिसाज्ला मुलुग खाख्लारिनि गोजौ सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल नुजाथिनायखौ खौरां मोननानै बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि फारसेनिफ्राय 5 लाख रां अनसुंथाइ हरदों। बिटिसिनि गाहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि मोनसे टीमखौ नलबारिनि मुलुग खाख्लारिनि न'आव फैनानै 5 लाख थाखा होनो थाखाय जोंखौ दैथायहरदों। बेबादिनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै जों दिनै बिटिसिनि बाहेरायाव नलबारियाव फैनानै मुलुग खाख्लारिनि न'आव जोङो सफैबाय आरो बिथांनि आंगो बिफा आरो बिमा आरो मुलुग खाख्लारिनि आखायाव जोङो बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सार हरनाय 5 लाख थाखाखौ जों होबाय। मानोना मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां, न'खराव रांखान्थि हालोदा मोजां नङा। साननैसो सिगां बिथाङा गाव JEE एग्जाम पास जाबाय आरो झारखन्डनि धनबाद आइआइटिआव एडमिसन मोनबाय होननानै पर्टेल निउसाव बिथाङा निउस आगारदोंमोन। जानांगौ बे पर्टेल निउसखौ मानगोनां बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि सारा नुदों आरो बेबादिनो हाग्रामा महिलारि सारा जोंखौ थिनहरदों जे मुलुग खाख्लारिनि 4 बोसोराव आइआइटि फरायनायाव बेसेबां खरसा जायो बे खरसाखौ हिसाब खालामनानै 5 लाख थाखा जोंनि आखायाव हरदों आरो बेखौ जोङो मुलुग खाख्लारिजों लोगोसे मुलुग खाख्लारिनि आंगो बिफा आरो बिमानि आखायाव जों होफैबाय। आरो जोङो मिजिंथियो मुलुग खाख्लारिया जेरै गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय झारखन्डआव थांगोन, बिथाङा मोजां फरायना फैफिननो हाथों, मोजां कर्सखौ फोजोबनानै फैफिननो हाथों। मुलुग खाख्लारिया ओनसोलनि सासे सुबुं धोन, जोंनो बर' हारिनि सासे सुबुं धोन आरो बिथांखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 5 लाख थाखा हरदों। आरो दिनै ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं सारा आसामनि बा बिटिसिनि लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो, नोंथांमोना मुलुग खाख्लारिखौ नाय, फरायनायाव जुदि मोजांब्ला, नोंहा जुदि रांखान्थि हालोदा मोजां नङाब्ला नोंखौ अनग्रा सबबो ओंखारगोन। दिनै मुलुग खाख्लारिया फरायनायाव बिराद मोजां, रांखान्थिया मोजां नङामोन, नाथाय मुलुग खाख्लारिखौ फरायनायाव मोजांनि थाखायनो दिनै गोबां अनग्रा मानसि ओंखारदों। थिग बेबादिनो बिटिसिनि गाहाय सिब हाग्रामा महिलारि सारा अननानै 5 लाख थाखा हरदों। ओंखायनो मुलुग खाख्लारिखौ इन्सपिरेसन लानानै सारा जोंनि बिटिसिनि बा आसामनि फरायसाफोरा जाहाथे गोसो होनानै बिजाब फरायो, बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायनाय थाबाय। फिन खनसेबाव जों लाइमोन बिपिएफनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मुलुगनो फरायनायनि खरसाखौ बानस'जोबनायनि थाखाय बिटिसिनि सिब हाग्रामा महिलारि सारनिसिम साबायखर थाबाय आरो मुलुगनि
फरायनाया मोजाङै मोजां साक्सेस जाजोबथों आफा अबंलावरिया मुलुगनो बोर होथों आफा अबंलावरिया मुलुग खाख्लारिनो बोर सारस्रि हरनानै बिथांनि फरायनाया मोजां मोजां जोबनानै जोंनि सुबुं सम्पद जानो हाथों बेखौनो आफा अबंलावरिनो आर'ज खालामबाय आरो मुलुग खाख्लारिनिसिम बेस्ट उइसेस जोंनि फारसेनिफ्राय हरनाय थाबाय। JEE आनजादाव उथ्रिसारनाय नलबारि जिल्लानि मुलुग खाख्लारिनो रां अनसुंथाइ होनायनि उनाव गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनिसिम साबायखर बावदों बिफा दिनेश खाख्लारिया। आङो दाखालि मिडियायाव जिहेतु आंनि फिसाया थारमाने IIT आव सिट मोनदों होननानै आं फोसावदोंमोन आरो बे खोथाखौ बिथां मानगोनां हाग्रामा महिलारि सारा मिथिनानै बा नुनानै आंनो जि बै थाखा फैसा आंखालनि समाव बा गथ'खौ एडमिसन होनायनि आंखालनि समाव बिथाङा जिखिनि एमाउन्टनि रां अनसुंथाइ होबाय बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा आं साबायखर बावबाय जोंनि न'खरनिफ्राय आरो इयुनाव बिथांनि जिथु खामानि मावनाय माबानायफोरा जाहाथे खामानि दांनाय मावनाय आरो समाजनि खामानि मावनायफोरा जाहाथे समाजनि मेगनाव मोजाङै नोजोर गोग्लैयो बेखौनो आं मिजिंथिबाय बिथाङा दिनै जिहेथु जोङो नन BTAD नि बाहेरनि थेवबो बिथाङा सासे बर' गथ'खौ बा बर' फरायसाखौ फरायनायाव मदद होनो जि आगान सुरदों बेनि थाखाय बिथांखौ थारमाने जोङो जोंनि न'खरनिफ्राय रोजा रोजा साबायखर होनायजों लोगोसे बिथाङा जि जाथिनि बागै एसेबां सानदों बे एरियाखौ लानानै सानाखै बर' हारिनि बागै जि सानदों बिनि थाखाय बिथांखौ आङो रोजा आं बेखौनो बुंनो सानोदि आंनो बेखिनि हेफाजाब होनायाव आं जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आंनि न'खरनिफ्रायथ' बेखिनिखौ हास'हायै जाहैबायमोन ओंखायनो BTC नि चिफ हाग्रामा सारनिसिम आंनि रोजा रोजा साबायखर बावहरो। आं दिनै बेबायदि हेफाजाब होफैनायाव जोबोर गोजोननाय मोनदों गावखौनो गाव माबा मोनसे एकदम साहस मोनखांदों आरो माने आंनि गथ'नि लुबैनायखौ जाफुंसारगोन बायदि सानबाय आरो दायो थारमाने आं बेबायदि माबा मोननायजों आरो जाफुंथों बेबायदिनो आंनि गथ'नि साननाय हनाया ओमफ्राय आरो लोगोसेनो बिथां PTR नि चिफ सार बिथांखौबो रोजा रोजा साबायखर बावबाय आंखौ बेबायदि हेफाजाब होनायनि थाखाय।